जेनिया कलेज हाबोना हाबला आं मा सेमिस्टाराव फरायो आरो आं मा डिपार्टमेन्टनि आब' मेम'रिजों आं माब्लानिफ्राय लोगो जेनियाजों आं माब्लानिफ्राय सिनायलायो जेनिया मानो क्लास फैया आरो मानि थाखाय फैया हेलो एवरीवन आप सभी को मेरे यूट्यूब चैनल पर फिर से स्वागत है गोदान भिडिअ बयबो बरायनाय थाबाय स' नोंथांमोना आंखौ दाखालिनिफ्रायनो इनबक्सआव मोनसे माखासे कुइसन हरदों आरो ओमफ्राय भिडिअ बानायनानै लाबो ओमफ्राय टाइम मिलायाखै आं दिनै खिन्थु नाजाबाय आरो लाबोनो ओमफ्राय आं दिनै एसे लाबोनो नाजाबाय ओमफ्राय कुइसनफोरखौ माखासेफोरखौ मोनस्लाबासै डिलेट जाबाय स' दुखु मोननाङा आइ एम भेरि सरि नेक्स्ट टाइम आं लाबोफिनगोन मोजां फार्स्ट कुइसनानो जादों जेनिया कलेज हाबोना हाबला होननानै सोंदों बे कुइसननि फिननायखौ आङो एसे उनाव हैगोन दे बेनिफ्राय सोंबावदोंमोन आंनाव माखासे कुइसन आगै नों दानो मानो मेथाइ खनथारला नुथारला माथो नोंखौ प्रग्रामफ्रा एसे रेस्ट लाथ'नाय बादि जादों आब' बेखायनो खनथ'वाखै आरो ओमफ्राय आं दाना माबा साहा गोदै एसे लोंलांग्रा बोरैबा सर' जालांबाय बोरायफोर बादिसो ओमफ्राय लोङो ओमफ्राय गाराङा बिराद गाज्रि जादोंना ओमफ्राय बेनिखायनो लोंथ'नाय जायाखै 1 मिनिट र' अके थेंक इउ ओमफ्राय फंबाय नोंना रिलिजियना हिन्दु ना ख्रिस्टियान आं ख्रिस्टियान रिलिजियननि आइ बिलं फ्रम ख्रिस्टियान रिलिजियन हिन्दु ख्रिस्टानथ' जेबो फारागथि गैया जों बयजों गोरोबलायनानै मिलायनानै थानायानो जोंनि गुबै धोरोम आरो ओमफ्राय सासे मानसिखौ जों सोंबानो जेनिया मा सेमिस्टाराव फरायो जेनिया सेकेन्ड सेमिस्टार आंजोंनो एके डिपार्टमेन्ट पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्टआव फरायो नों बोरै जेनियाजों सिनायलायो आङो जेनियाजों सिनायलायो मानो होनबा जोङो एके कलेजाव दा फरायबाय ज' एडमिसन लाबाय आरो एके डिपार्टमेन्टनि मानसिजों एके डिपार्टमेन्टआव खामानि मावलायलायो क्लास लालायलायो ओमफ्राय बेयावनो सिनायलायबाय आरो एसे ओमफ्राय ब्र' नोंनि भिडिअ'आव आब' मेम'रिखौ नुबा बिराद मोजां मोनलायो नोंसोर मोनसे कलेजावनो ज' फरायो नामा येस जों मोनसे कलेजावनो ज' फरायो आरो जों एके डिपार्टमेन्ट आब' मेम'रियाव पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्ट आंबो पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्ट दाथ' आब'आ पास आउट जानानै थांसिगोनानो बारा गोबाव गैला नै बिसिना जुन 27निफ्राय जुन 27 नङा मे 27निफ्राय एग्जाम आरो जुननि 10आव जोबगोनदां आइ थिंक नों माब्लानिफ्राय आब' मेम'रिजों सिनायलायो आइ थिंक 2021नि नभेम्बर लास्ट उइक जेब्लानाखि प्रि ख्रिस्टमासनि रिहार्सेल जायोना बे टाइमनिफ्राय आं आब' मेम'रिजों सिनायलायदों आइ थिंक आं बेबादि मोनदों आरो ब्र' नों मा सेमिस्टाराव फरायो आं दहाय खोन्थाखाबायना आं BA सेकेन्ड सेमिस्टाराव फरायो पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्ट नोंना मोखाङा मा जादों बेखौ बयबो मानसिया सोंगासिनो गुगलाबो नङा सालमायबो नङा नोंथांमोना सिनायखागोन टिउमार टाइप जादोंमोन आरो बेयो ओमफ्राय आं फार्स्ट ट्रेनिंखौ आङो माबायाव लादोंमोन रायमनानि साब सेन्टाराव लादोंमोन खिन्थु मोजां जायाखै आरो ओमफ्राय बेनिफ्राय सिभिल हस्पिटालाव आङो फैनानैहाय लादों आरो बिजिजोंहाय डाक्टरा बख'नो बिबाय नालाय बख'बाय एसे बुहुद फेमिलियानो दा क्लियार जाबाय आस्ते आस्ते हामलांगोन बे दागाबो थाबैनो स्लिम नुगोन जेब्ला इलेक्सननि थाङोना मोखांनो ओरै बुनाय मोन आंनिया ओमफ्राय दा मोजां जाबाय आरो फ्रेन्ड नोंना भिडिअ'आ मानो कलेजनिल' जायो दा बेलेग कन्टेन्टस लाबो टाइमानो मोना फंबाय लाबोनो सानो ओमफ्राय जों मानडेनिफ्राय सेटारडेसिम रानिं क्लास लाखायोना ओमफ्राय बाहेरायाव ओंखारनानै जाया कलेजनिफ्राय फैनानै मेंखायो बहा थांनो मानो ओमफ्राय जों सानडेआव टाइम मोनो आरो ओमफ्राय सानडेआव गोजानाव थांबा एसे बारा बेरायनायानो जाया रेस्ट लानो लुबैयो रानिं क्लास लाबाय थायो नालाय ओमफ्राय एसे मालाबा खाथि खालायाव थाङो आरो ओमफ्राय भिडिअ बानायनो बायो दिनै रेस्ट लानायसै नामा खालामथ'ला नामा ओमफ्राय इदि खालामबो टाइम जानाय नङा बेबायदि मोनो आरो स' नेक्स्ट टाइमनिफ्राय नाजागोन दे खालामनो आदा नों मा डिपार्टमेन्टनि आंबो एडमिसन लानो नागिरदोंमोन आदा KGCआ मोजां ना आं खोन्थाखाबाय आं पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्टनि कलेजआथ' मोजाङानो बयनिबो थाखाय स' गावबागाव फरायनायनि सायाव डिपेन्ड जायो आरो ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानदों फ्राय बांसिन कलेजआनो एडमिसन लाखांनायनि उनाव क्लासआ फ्रायानो बांसिनानो एखे जाखायो आरो ओमफ्राय जों गावबागाव फरायनायनि सायावसो डिपेन्ड जायो आरो नोंनि फरायनायनि सायावसो जागोन आरो कलेज लाइफआव कलेजआ गासिबो बिदिखा क्लासजों बारा लोब्बा जाया क्लास लाबाबो गावबागाव फरायनायनि सायावसो आरो आंनिबो बिनानाव एडमिसन लाहैगोन फंबाय एसे हेल्प खालामदे सियर हानायखिनिखौ टाइम मोनबा सम मोनोबा हानायखिनिखौ बयखौबो हेल्प खालामगोन वी आर एग्री टु हेल्प एभ्रिवान सोरसे एडमिसन लाफैगोन कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आंनो जोंबो जोंनिफ्राय हानायखिनिखौ जोङो हेल्प खालामगोन
बाबु नों हस्टेल थायो ना होनना सोंनो सासे आब' होनांगौ ना मादै होनांगौथाय आब'खौ होननायसै आङो औ आं हस्टेल थायो आं हस्टेल थानो बिराद मोजां मोनो रेन्टआव मा खालामना थानो ना हारसिङै संनाय जानाय आय' आं हानाय नङा बेखायनो हस्टेल थानो मोजां मोनो हस्टेल थायो आं हस्टेल ओमफ्राय नेक्स्ट कुइसना जादों माखासेखौथ' आं खोन्थाखाबाय नों मा सेमिस्टाराव फरायो आं सेकेन्ड सेमिस्टार आं बेखौबो खोन्थाखांखाबाय ओमफ्राय दाना मेन कुइसनाव फैनोसै आङो जेनिया कलेजाव हाबोना हाबला गोबाङानो कनफिउजन दङ ओमफ्राय गोबाङानो आंनाव कुइसन सोंदों आंथ' मालायनि पार्सनेल लाइफ आं बारा बुंनो साना आरो बुंनोबो थाङा आरो हाबोना हाबा आं दा एगजाम मोनथिया जेब्लानाखि फार्स्ट सेमिस्टार अब्ला क्लासाव फैयोमोन आरो ओमफ्राय एगजाम बायदिसिनाखौलाय होफैजोबदों लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय गासैयावबो लोगो मोन्दों एगजाम बायदिसिना होफैजोबदोंमोन खिन्थु सेकेन्ड सेमिस्टार हाबफैनायनिफ्राय क्लास लानायाव आं लोगो मोनाखै आरो क्लासाव बारा फैनाय जायाखै बिथाङा ओमफ्राय जानो हागौ बिथाङा माबा मोनसे उसुबिदा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय फैयाखै आरो गोजान गोजानाव थांनांगौ बिथाङा मानिबा शुट जायो माबा भिडिअ खालामो जा बेफोरनि थाखाय सम मोनाखै जानो हागौ खोमा आंथ' बारा मोजां मोनथिला ना ओमफ्राय आरो बुंनोबो थाङा जानो हागौ माबा मोनसे प्रब्लेम दङ बेखायनो कलेजाव फैयाखै कलेजखौलाय मानो हाबा जानो आंनि बायदिबा हाबगोन इडुकेसनखौ जों बयनोबो नांगौना आंनि बायदिबा हाबगोन बियो कलेजखौ मानो हाबा जानो गोबाङानो सोंदों आंनिबा हाबगोन ओमफ्राय बेखौनो बुंनो सानो आं मालायनि लाइफनि बागै जेबो बुंनो साना हाबनाय हाबै बे गावबागावनि सायाव डिपेन्ड जाबाय आरो ओमफ्राय आंनिबा जेनिया हाबगोन दां आरो नै दाथ' एगजाम जानोसै दाखालिबोथ' एगजामफोरखौ होफैजोबदों आं लोगो मोनखादों आंनिबा हाबगोनानो आरो हाबनांगौना ज' ज'नो बयबो स' माखासे जा हायो बेखिनि कुइसनखौ पिकआप खालामनानै लाबाय आइ एम भेरि सरि माखासे कुइसना डिले जाफ्लांदों ओमफ्राय दायो बोथोराथ' बिराद गरम जाहैबाय अन स्टे सेफ बिराद सेफै थादो ओमफ्राय गोलोम बोथोर गोलोमदों होननानै गुसु गुसु लोंनो नाङा बारा जानो नाङा जाबाबो लोंबाबो लिमिटनि जानांगौ आरो नङाबा जोंनि हेल्थनि थाखायसो एसे प्रब्लेम जायो आरो बिफां सिंफ्राव जिरायदो बार जादो बारा गुसु लोंनो जानो नाङा आरो ओमफ्राय गावबागावनि देहाफोरखौ एसे थाल लादो आरो स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्ट टाइम आं मोजां बेलेग कन्टेन्ट्स लानानै ट्राइ खालामगोन गोदान भिडिअ लाबोनो आरो सोर केजिसि एडमिसन लाफैगोन खोन्थाहरदो आंनि कमेन्ट सेक्सनाव स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गाइस थेंक इउ फर वाचिं लाभ इउ एभ्रिवान बाय बाय